मुहि दंलै फाग्लानाव मुहिनि थिग गैया बेनाव हिनजावफोरनि मुहिनि दं सोरबा बांगाल बोरायनि मुहिनि गानो बियो मेगनजों मेगन जानायखा नोङो बेखौ नङाबा सेस जागोनबो नै दिनै कमेन्टआ होसिखा आं बुंखायो एसे गला गलायासो इउटुबार जाखायो दा बिदि खालामनाया बिराद गाज्रि मानो होनोब्ला जों मालायनि इन्डिभिजुवेल नोंसिनि पार्सनेल लाइफआव इन्टारफेयर खालामनो दरखार गैया नाथाय पार्सनेलानो पाब्लिक दा लाना खारनाया जालायगासिनो जोंनि बर' सोर बर' पाँच लाख टका आग्रामा सारि टका पठाইছে মানে তোমার কোর্সটো শেষ হোৱাৰ লগে যিমানখিনি ফিজ যায় সেইটো এটা আন্দাজ কৰি অলপ বেছিকৈ তোমাক দি দিছে खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव बिथांखिब्ल इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर दिनैबो आङो नोंसोरजों सावरायनो थाखाय माखासे भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय। जायफ्रा खोनासंनो गोसो नोंथांमोना खोनासंदो दानिया। बे समाव जों गिबिसिनथारावनो नैबे देरहासार इस्लारिनि बुंनायखौ जों खोनासंग्रोगोन रायजो राजा नोंथांमोन। नैथियावहाय जोङो एनिथिं एमजे खौ लानानैनो जों सावरायगोन रायजोफोर। थामथियावहाय बिपिएफ नि मावनाय हाबा बिनि सायाव जोङो फंनैसो बाथ्रा सावरायगोन। जोबनायाव आङो इउपिपिएल नि सिएम प्रमद बर' सारनि सायावहाय माखासे कंग्रेचुलेसन जासिगोन रायजोफोर। बे समावहाय खोनासं इउटुबार देरहासार इस्लारिया मा खोथा बुंदों। मानसिया सैथो जानांगौ। खुद निजे फैनानैहाय आंखौ नुफैसेयावबो आंखौ लाना खारलांनान हैदों हिनजाव लाङा हैखुमाग्रा बेबायदि बुङोब्ला सोर दुखु मोना जानो। थिग बेलासि बायदियावहाय बिफाया आंनाव फन हरबाय। आङो बेखौ बुंहरबाय जुदि जेबो जाथाराब्ला एफआइआर खौनो होहैदो। एफआइआर होनायानो मोजां जागोन। हयतोबा बिसिनि फनफ्रा अन जायोब्ला लकेशनफोरखौबो मोननो हागौ। बे बाथ्राखौ आं नलेजखौहाय बिसिनो हरबाय। दानिया बिसोरो एफआइआर होनो थांबाय। एफआइआर खौ होहैबाय। लास्टआव सोरखौ मेनसन खालामखो देरहासार इस्लारि आरो बिनि फेमिलिया बिसिनि खारनायावहाय सोमोन्दो दं। माने बेखौ दोनहैनाय लानां खारनाय जेनेबा आंखौ हिनजाव गुन्दायावसो दोनबाय आरो। आं माब्रै सासपेक्ट जाखो सासपेक्ट आंखौ माब्रै खालामखो बिनि एभिडेन्सखौ लुबैदों। आं एभिडेन्सखौ मोनोब्ला जोबोद गोजोननाय मोनगौ। स' नोंथांमोना नुखादोंना गोजौआवहाय माखासे पस्ट होनाय गाहायावहाय फारसेथिं प्रिति नार्जिनारि फारसेथिं स्ट्रेलिना गेजेरावहाय मिस्टार हेर' एनिथिं एमजे ना रायजो राजा नोंथांमोन। बे पस्टआवहाय मा बुंदों एनिथिं एमजेआ गोरोबज्लायखानानैसो थांखानाय बेयावहाय दावराव दावसि खालामनो गोनांथि गैया। नाथाय एनिथिं एमजेआ सोर बेबायदि बाथ्रा बुंनोहाय समाज गैया नामा रायजोफोर एनिथिं एमजेखौ साजा होनो थाखाय आयेन बिजिरनो थाखाय एनिथिं एमजेनि थाखाय दायित्व लानो थाखाय समाज गैया नामा। आरो स्ट्रेलिनायाबो बुंदों बेयावहाय जोङो गोरोबज्लायखानानैसो फैखादों होननानैहाय। आरो एनिथिं एमजेआ पस्ट होबावदों बेयावहाय माखासे पस्ट होनाया जाहैबाय हिनजावनि गोनांथि न'खर साफा खालामनो। जुदि नोंनो हिनजावनि गोनांथिब्ला अब्ला नोंथाङा मानो प्रिति नार्जिनारिखौहाय गारखो। अब्ला बे प्रिति नार्जिनारि बायदिनो बे स्ट्रेलिनाखौबो गारनो माथो बोलो नांगौ रायजो राजा नोंथांमोन। गथ' जोनोम होखांनायनि उनावहाय स्ट्रेलिनायाबो सासे फिसाय गैयै हिनजाव जागोन नायल' नोंथांमोना नंखाय नंदोंब्ला। मानोना आं मानो बुंदों एनिथिं एमजेनि आखल आखु बिथांनि केरेक्टारखौ नुनानै आङो बे बाथ्राखौ बुंदों। दिनै देरहासार इस्लारिया मानो बेयाव फासाय जादों कि जाने आन्डार
प्रसेसआवहाय माखासे हाबसननानै बाथ्रा दङ बेनिखायनो बिथाङाबो फासै जादों खोमा बेखौबो जोङो बुंनांसिगोन आं बुंखादोंमोन दा रायजोफोर देरहासार इस्लारिनि भिडिअबो आङो नेनानै थादों बिथांनि भिडिअखौबो आङो नेनानै थागोन बिथाङा मा फोरमायो सासे बिहाव सोमोन्दो लिंलायनाय एनिथिं एमजे सासे मा होननानै बुङो बिजामादै बिथाङा मा फोरमायो बेखौ आं नेनानै थागोन होननानै बुंखादोंमोन दा नोंथांमोना नुदों हायलालाय हुइलालाय मोसानाय स्ट्रिलिना फारसेथिं ओरै फिसाखौहाय मा होननानै बुङो फिसाजोंहाय गेलेनाय सासेखौ जोनोम होबाय आरो सासेखौ जोनोम होनो बाखि दङ बे समावहाय बेनो जाहैबाय एनिथिं एमजेनि थांखि मानो होनोब्ला बिपिएफनि सीएम हाग्रामा महिलारिया बेबायदिखौहाय जेबो टेनसन लाया बिथाङा बुंखादों गोसो जायोब्लानो मोजां मोनोब्लानो लानानै थानो हागोन अब्लालाय माथो खोथा दंबावो रायजोफोर दा बेनि डिसिसनखौ सोर लानांगौ रायजो राजाया जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय आइजो आफादबो दङ नाथाय बे आइजो आफादा दिनैसिमबो आङो आइजो आफादफोरखौहाय बेबायदि मानो एक्शन लानाय यानिखि जोंनि बर'नि गेजेरावहाय गाज्रि सुबुंफोरनि सायावहाय माखासे दायित्व लानाय आं नुवाखै रायजोफोर बर'नि माखासे पार्टीनि आइजो आफादा एकमात्र सरकारनि स्किम नाजावनो थाखायल' पार्टी दानाय आङो नुदों नंबां जाबां नंथारै बाथारै ससियेल मिडियायावहाय आइजो आफाद होननानैहाय बिथांमोना हानजा सुरो नाथाय बे एनिथिं एमजेमोन बायदि सयतान खामानि मावग्राफोरखौहाय मानो दबथायनो हाया हा लाजिनांगौ आइजो आफादा बिराद लाजिनांगौ आरो लोगोसे आं बेखौबो बुंबावो जुदि एनिथिं एमजेखौहाय बेबायदिनो हगारोब्ला अब्ला चिरां जिल्लानि सिङाव थानाय 1 नम्बर बालाझार गामिया मान सन्मान गैयै जागोन आरो वेस्ट बेंगलाव थानाय प्रिति नार्जिनारिनि गामियाबो सन्मान गैयै जागोन लोगोसे रायजोफोर एनिथिं एमजेखौहाय बे मोननै गामिनि मानसिया जेरैब्लाबो साजा होनांगौ होननानैहाय आं सानदों रायजोफोर जाहाथे इयुननि समावहाय माखासे जोलैया बेबायदि सोलोङा मा बुङो रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय एनिथिं एमजेआ स्ट्रिलिनानि मोसानायखौ नुनानै खुदै गदलायनानैहाय बिथाङा स्ट्रिलिनाखौहाय फासायबाय सिगांहाय प्रिति नार्जिनारिखौहाय इउटुब भिडिअ बानायै डक्टर मावलायनाय नुनानैहाय साख्रि मावलायनाय नुनानैहाय प्रिति नार्जिनारिनि देहाजों गेलेनोहाय मोजां मोननानै बेखौहाय लानानै गथ' जोनोम होबाय आरोबाव स्ट्रिलिनाखौहाय बेबायदिनो एलबाम मोसानाय नुनानैहाय ससियेल मिडियायाव फेसबुक पेजआवहाय मोसानाय नुनानै खुदै गनानै दिनै आरोबाव लानानै फैबावबाय माब्ला नागारखो प्रिति नार्जिनारिखौहाय प्रिति नार्जिनारियाबो एनिथिं एमजेखौ केस होनो हायो बिसोरो नागारलायाखै सासे गथ' गोनांखा फिफा जालायखानाया सिख्ला आयथाखौ लानानै फैनाया मामुलि नङा रायजोफोर बेनिखायनो आं सानदों रायजो राजाफ्रा बिनि सायाव निश्चय राहा लागोन ओरैनो हगारनाय नङा नैथियाव रायजोफोर बिपिएफ पार्टीनि फैसा राननाय यानिखि मदद खालामनाय मोजांनि बाथ्रा नाथाय साबेसे मानसिखौ मदद खालामगोन बेखौ बुंनो हाया 5 लाख सोर साबेसेनो होगोन बिपिएफ पार्टीयालाय दा बेनिखायनो आङो फंनैसो बाथ्रा बुंनो साननाया बेनो जे जायफ्रा आईआईटी फरायनो गोसो जादों डक्टर इन्जिनियार आईएएस अफिसार आईपीएस अफिसार जानो थाखाय थांखि दङ नोंथांमोना ससियेल मिडियायाव नुजा नङाब्ला नोंथांमोननि सिमाङा फेलें जागोन आं बेखौ बुंखायो रायजोफोर जायानो ससियेल मिडियायाव नुजानानैहाय बिपिएफ पार्टीनियावहाय गावखौहाय फोरमान होनानै लानो हागोन अब्लासो नोंथांमोना आईएएस अफिसार फरायनायनि थाखाय आईपीएस फरायनायनि थाखाय आईपीएस जानायनि थाखाय डक्टर इन्जिनियार जानायनि थाखाय सिमाङा नोंथांमोननिया जाफुंनो हागौ नङाब्ला जाफुंनाय नङा आरो बिपिएफ पार्टीया बे 5 लाखखौल'सो होगोन बेनि उनावहाय नोंथांखौहाय माब्लाबाबो नायनाय नङा बेखौ नोंथांमोना मिथिखागौ दा रायजोफोर बेखायनो बिपिएफ पार्टीयावहाय खुनु स्किमबो गैया
बिथांमोनहा खुनु एजेन्डाबो गैया बिथांमोनहा खुनु प्लान पलिसि गैया एकमात्र गावसोरखौहाय जों मावदों होननानै दिन्थिनो आन्था रायजो राजाफोरनि आखायावहाय फैसा गथायनाय बेल'नो बिथांमोननि खामानि दा थांनाय 5 बोसोरावहाय माबायदियै सोलिदोंमोन रायजोफोर फरायसाफोरनि थाखाय नोंथांमोना दिनैबो नायनानै ला सुपार 50 आउट अफ 50 फरायसाफोरनि गेजेरावहाय 30 फरायसाया बेयावहाय माने एपीएससी यूपीएससी पास जानानै फैदों अब्ला नाय रायजोफोर 30 फरायसा गासै 50 फरायसानि गेजेरावहाय बिथांहा बेसेबां खरसा थांदों बेखौहाय हयथ' नोंथांमोना हिसाब खालामलानो मोनगोन हा नाथाय बेखौथ' हिसाब खालामनानै ससियेल मिडियायाव होआ नाथाय प्रमद बर' सारा मोजांनि थाखाय मावदोंमोन नाथाय रायजो राजाफोरनि थाखाय गाज्रि जादों दिनैबो बिथाङा नायनै एग्रिकालचारनि माखासे होम एफेयार्सनि मानसिफोरजोंहाय दैदेनगिरिफोरजोंहाय सावरायगासिनो दङ नुफेरदोंना बीपीएफनि सीएमखौ माब्लाबा बेबायदि भारतनि माखासे नेताफोरजोंहाय जिरायनानै रायज्लायनाय रायजोफोर हाग्रामाया मानो रायज्लायनो हाया नोंथांमोना एसे फिननायखौ हरब्लानो जाबाय दिनै प्रमद बर' सारा माखासे एग्रिकालचारनि खामानि मावनो थाखाय सावरायगासिनो दङ अलरेडी रेल गेट लामा रेल ट्रेन माने ट्रेन लामा लानानै फैखाबाय अलरेडी बेम्बु मैन्युफेक्चार सेन्टार लानानै फैखाबाय आरोबाव टार्मिनेल पावार प्रोजेक्टबो लाबोदोंमोन बेखौहाय रायजो राजाफोरनि थाखाय बियो गनायजाथाव नङैखाय बेखौ दोनथ'बाय थेवबो रेल कच फेक्ट्रिखौहाय बानायगासिनो दङ लोगोसे आसाम माला लाबोदों अब्ला रायजोफोर बीपीएफनि सरकारनि जायफ्रा सापर्टार्सफोर बिसोरो बुङो मावाखै नाथाय प्रमद बर' सारा मेगनजों नुयै खामानिखौसो मावगासिनो दङ ना मा बुङो रायजोफोर गोजोनथोंसै अब्ला बुंनाय बाथ्राफोराव माबा गोरोन्थि जाबायब्ला निमाहा होदो बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि